मा जादों बेयावलाय मा हान्थु खरायलाबायनानै जिरायलाबायनाय जाखो ए माथो हंला आरो मैथाबो दंलाय र' एसे सोंहैनां मा जादों दायफोरसो मावना लादों नामाब्रा बिसोरलाय ओइ आसोल मानि मानसि जमा जालाबायदोंब्रा बेयावलाय ओइ फाग्ला मा गोदाव सोराव बखि हरलाबाय थादों नोंलाय आया मा गोब्राबनायसो होनबावदों फाग्ला बायदि मा खालामनाय जादों बेयावलाय नोंसोरलाय होद फाग्ला दिनै इन्टारनेसनेल योगा डेखौ नुवाखै मा फाग्ला इन्टारनेसनेल योगा डे जालायखोब्रा नै बुरबुग ना बुरबुग मार 5 बोसोर सिगांनिफ्रायनो फालिबोगासिनो दं बेखौनो मिथिया नों दाबो आया आं खोनाफेरथाराखैथ' योगा खालामबा देहाया राफोद जायो जाम्बा आरो आयु गोलाव जायोनो जाम्बासोलै बे थाम्फैया नुवाखै जोङो बयबो योगा खालामनायखौ जोङो सानफ्रोमबो योगा खालामबासो देहाया राफोद जायो जाम्बालाय आरो बडि गोरा जायो नुवाखै जोंफोरनि बडिखौ बेसेबां थागद जोङो जाम्बा ना जाम्बा मारलै आङो गामि सिंनि नालाय दे होमबा आंबो नोंसोरजों ज'नो योगा खालामफानोसै फैदों होमबा जों बयबो ज'नो योगा खालामनोसै दे होमबालाय